ফাইনাল 16 ফেব্রুয়ারি বিধানসভা চংমারি অচংমারি সাইটিनि हाथि सभा हाथि रैली खायथानि दिनै 16 तारिख सभा जों काप्लाय एवनाय अबनि बागै जों बेलेगेनो तंतंलायजाक दिनै काप्लाय निचित्त दिनै फाइनाल 16 तारिख फेब्रुवारि जों केबो मेजर मांगलाक 48 करमसरा हुल तिप्रा गो जों तिप्रा मथा बगरे तिते जों तिप्रा मथा जों चंग फाइनाल काप्लाय एवनाय जों हमना साइनानि दिनै बेलेग तंतंलायजाक Kaisa Bazadeli